खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि सापराव गोबां बिबांनि गांजा हमदों 17 नं राजा लामायाव सापर पुलिस बिफाना गोबां बिबांनि गांजा हमदों AS26C7120 नम्बरनि गंसे टाटा मेजिकजों गांजाफोरखौ लांबाय थादोंमोन गांथाम बस्तायाव फ्राय 30 केजिसो गांजा दंमोन होनना मोनथिनाय जादों मिजिकजों लांबाय थानाय समावनो सापर पुलिसा हमनो हादों गारि सालायग्रानि मुङा साहा आलम होनना मोनथिनाय जादों गारि सालायग्रा सानैनि गेजेराव सासेया खारखोमायो सापरनिफ्राय देबब्रत अधिकारिनि रिपर्ट रिलाइभ निउज 24